खुलुमबाय फरायसाफोर। दायो जों नोंसोरनि फराय बिजाबाव थानाय रावखान्थिनि गुबुन गुबुन आयदाफोरखौ सावरायगोन। गोसो होना खोनासंदो। माखौबा बुजियाखैब्ला देनां फरायसालि खुलियोब्ला नोंसोरनि सार मेडाममोननाव सोंनानै रोखा जानो हागोन। दायो सावरायनो लानाय आयदाफोरा जाबाय सोदोबमा, मुंमा, मुंराय, थाइलालि, थाइजा, महरथि, थाइजानि गुबुन गुबुन बाहागो। बेखौनो जों सावरायगोन। गिबियाव जों सावरायगोन सोदोबमा। सोदोबमा माखौ बुङो बेखौ जों सावरायदिनि। बेखेवफा दाजाबदेरनाय सोदोब आरो थाइजाखौनो सोदोबमा बुङो। मा होनदों? बेखेवफा दाजाबदेरनाय सोदोब आरो थाइजाखौनो सोदोबमा बुङो। बिदिन्थियाव जेरै गथ'फोरा फोथाराव गेलेदों। गोसोआव थाबाय दा? सोदोबमाया गासै मोनबा। बेफोरो जादों मुंमा, मुंराय, थाइलालि, थाइजा आरो महरथि। सोदोबमाया गासै बेसेबां होनदों? मोनबा। बेफोर जादों मुंमा, मुंराय, थाइलालि, थाइजा आरो महरथि। दायो जों सावरायगोन मुंमानि सोमोन्दै। मुंमा एबा बिमुं। जायनि सोमोन्दै माबा बाथ्रा एबा मुं फोरमायो बेखौनो मुंमा होननानै बुङो एबा बिमुं होननानैबो बुङो। मा होनदों? जायनि सोमोन्दै माबा बाथ्रा एबा मुं फोरमायो बेखौनो मुंमा एबा बिमुं होननानै बुङो। जेरै बिफां, मोसौ, रामोनदा बायदि बायदि। फिन आरोबाव होनबावनोसै, मुंमा माखौ होनो होनदों? जायनि सोमोन्दै माबा बाथ्रा एबा मुं फोरमायो बेखौनो मुंमा होननानै बुङो। जेरै बिफां, मोसौ, रामोनदा बायदि बायदि। मुंमानि उनाव जोङो दायो सावरायगोन मुंराय। मुंराय एबा मुंस्लाय। मुंरायखौनो मुंस्लाय होननाबो बुङो। जाय सोदोबमाखौ मुं एबा मुंमानि सोलायै फज'नाय जायो बेखौनो मुंराय होननानै बुङो एबा मुंस्लाय होननानै बुङो। मा होनदों? जाय सोदोबमाखौ मुं एबा मुंमानि सोलायै फज'नाय जायो बेखौनो मुंराय होननानै बुङो। जेरै नों, नोंसोर, नोंथां, बिथां बायदि बायदि। मा होनदों? जाय सोदोबमाखौ मुं एबा मुंमानि सोलायै फज'नाय जायो बेखौनो मुंराय होननानै बुंदों। मा होनदों? जाय सोदोबमाखौ मुं एबा मुंमानि सोलायै फज'नाय जायो बेखौनो मुंराय बुङो एबा मुंस्लाय होननानै बुंदों। दायो फैदो थाइलालि। थाइलालि माखौ होनो? थाइलालि एबा बिगुन। थाइलालिखौ बिगुन होननाबो मिथिगौ। जाय सोदोबमाया गुबुन सोदोबमाखौ थारै दिन्थियो एबा जाय सोदोबमाया मुंमानि दाय, गुन, मोजां गाज्रि बेफोरखौ फोरमायथियो बेखौनो थाइलालि होननानै बुङो। जेरै रमेना सासे मोजां गथ', अनसुला मानसि। मा होनदों? जाय सोदोबमाया गुबुन सोदोबमाखौ थारै दिन्थियो एबा जाय सोदोबमाया मुंमानि दाय, गुन, मोजां गाज्रि बेफोरखौ फोरमायथियो बेखौनो थाइलालि होननानै बुंदों एबा बिगुन होननानै बुंदों। बिदिन्थि महरै रमेना सासे मोजां गथ', अनसुला मानसि बेफोरनो आरो बायदि बायदि। बाथ्राफोरखौ गोसोआव लाखिदों दा? गोसो होना खोनासंदो। दायो फैदों थाइजा। थाइजा माखौ होनो? जाय सोदोबमाया माबा हाबा मावनाय एबा जानाय फोरमायो बेखौनो थाइजा एबा बिमाव होननानै बुङो। मा होनदों? जाय सोदोबमाया माबा हाबा मावनाय एबा जानाय फोरमायो बेखौनो थाइजा एबा बिमाव होननानै बुङो। जेरै आं बिजाब फरायदों, बिसोर फरायसालियाव थांबाय,
मा होनदों? जाय सोदोबमाया माबा हाबा मावनाय एबा जानाय फोरमायो बेखौनो थाइजा होननानै बुंदों एबा बिमाव होननानै बुङो। जेरै आं बिजाब फरायदों, बिसोर फरायसालियाव थांबाय। मा होनदोंमोन? जाय सोदोबमाया माबा हाबा मावनाय एबा जानाय फोरमायो बेखौनो थाइजा बुंनाय जायो। जेरै जा, माव, फराय, खार बायदि बायदि। जों सिगाङाव मोनबोखादों। मा होनदों? जाय सोदोबमाया माबा हाबा मावनाय एबा जानाय फोरमायो बेखौनो थाइजा बुंनाय जायो। जेरै जा, माव, फराय, खार बायदि बायदि। थाइजाया गासै मोननै रोखोमनि। बेसेबां होनदों? थाइजाया गासै मोननै रोखोमनि। जाफुंजा थाइजा आरो जाफुङै थाइजा। मा होनदों? जाफुंजा थाइजा आरो जाफुङै थाइजा। दायो जों बेनि सोमोन्दै आबुङै सावरायगोन। जाफुंजा थाइजा माखौ होनो? जाय थाइजाखौ बाहायब्ला बाथ्रानि सोदोबथिया जाफुङो। मा होनदों? जाय थाइजाखौ बाहायब्ला बाथ्रानि सोदोबथिया जाफुङो, जेबो गुबुन लुबैनाय फिननायाव थादेरा, बेखौनो जाफुंजा थाइजा बुङो। मा होनदों? जाय थाइजाखौ बाहायब्ला बाथ्रानि सोदोबथिया जाफुङो, जेबो गुबुन लुबैनाय फिननायाव थादेरा, बेखौनो जाफुंजा थाइजा बुङो। जेरै निजोमा बिजाब फरायदों, आइया ओंखाम संबाय। बे थाइजायाव बाथ्राया जेब्लाबो जोबहैयो। मा होनदों? बे थाइजायाव बाथ्राया जेब्लाबो जोबहैयो। दाना फैदो जाफुङै थाइजा। जाय थाइजायाव बाथ्राया जोबहैया, गुबुन मोनसे थाइजा फिननायाव नांबावगौ जायो, बिदि थाइजाखौनो जाफुङै थाइजा बुंनाय जायो। मा होनदों? जाय थाइजायाव बाथ्राया जोबहैया, गुबुन मोनसे थाइजा फिननायाव नांबावगौ जायो, बिदि थाइजाखौनो जाफुङै थाइजा बुंनाय जायो। जेरै गयथिया ओंखाम जानानै, आं ओंखाम जाखांनानै बायदि बायदि। मा होननानै सोंनायाव फिननायाव माबा मोनसे नांबावगौ जायो। जाफुङै थाइजायाव जेब्लाबो नानै दाजाबदा फज'नाय जायो। गोसोआव लाखि, जाफुङै थाइजायाव जेब्लाबो नानै दाजाबदा फज'नाय जायो। दायो फैदो महरथि। महरथि माखौ बुङो? फरायदिनि। जाय सोदोबनि महरा थि थायो एबा जाय सोदोबनि महरा आथोन, दाजाबदा, सानराय जेरावबो सोलाया, जेरै दं एरैनो थायो, बेखौनो महरथि होननानै बुङो। मा होनदों? जाय सोदोबनि महरा थि थायो एबा जाय सोदोबनि महरा आथोन, दाजाबदा, सानराय जेरावबो सोलाया, जेरै दं एरैनो थायो, बेखौनो महरथि होननानै बुङो। जेरै आरो, नाथाय, एबा बायदि बायदि।